बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा जों दं 35 मुदैबारि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि एन्थनी बसुमतारीनि न'आव बिथाङा बर' हारि थामोनथानि थाखाय गोबांथार बर' गौथुमफोरजों सोमोन्दो लाखिनानै दङमोन। दिनैनि समाव बिथाङा इउपिपिएलनि सासे मैखोम मावथि। बिथाङा बर' हारि थामोनथानि थाखाय नांथाबबोनाय जाउनाव गावनि फरायनायखौ आद्रा खालामनो गोनां जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंनानै बे हालामनि जौगाखांआरि बिथिंनि सायाव मा थांखि लानानै खामानि मावगोन बेनि सायाव जों मोनथिना लानि। लोगोसेनो बिथांनि जिउनि बाथ्रा नोंथांनो जों खुलुमनाय होदों। नोंथाङा 35 मुदैबारि बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि जानानै गसंदों आरो नोंथाङा बे बिजाबनि एमसिएलए जानानै मा बिथांखि मावनो सानदों बेनि सायाव जोङो मिथिनानै लानि। लोगोसे नोंथांनि जिउनि बाथ्रा नोंथाङा उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि जारिमिन फोरमायनानै होयोब्ला रायजो राजा मिथिनो मोनगोन जे नोंथांनि हाबा हुखा नोंथांनि जिउनि बाथ्रा। दा नोंथाङा बुंदो नोंथांनि जिउनि बाथ्रा। बड'लेण्ड एंखं टेलिभिसननि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरबाय। लोगोसे बयखौबो दिनैनि बे मोनसे अलखदाव जों दङ कभिड-19 पेन्डेमिक माने कर'ना भाइरासनि जिथु महामारि। बेहाय जोंहा भारत सरकारनिफ्राय गोबांथार गाइडलाइनफोर दङ। जों बेफोरखौ बयबो मानिना सोलिनांगौ। आंनि जिउ खौरां होनोब्ला एसेग्राब माने बेबायदि गेदेर खौरांफोर गैया। ओरैनो फिसा जाहोनाव आरो फिसा माखासे खामानि आं मावलांदोंमोन बर' हारिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजानि माखासे जोङो गोरोबनानै थानायनि माखासे समाजखान्थियाव। आङो गामिनि गुदि फरायसालियाव फरायदोंमोन। फरायनानै जेब्ला थाखो 4निफ्राय थाखो 5सिम थाङो अब्ला मोनसे बृत्ति परिखा आं होनो मोनदोंमोन। बेहाय आं पास जादोंमोन। बेनिफ्राय बालिपारा कृषक मुक्ति एमइ स्कुल बेहाय जोङो गोदानै बर' मिडियामनि गायसनजानाय जों बेहाय माने फरायग्रोहैजेनदोंमोन। माने जोंनि फार्स्ट बेचनि गथ'फोरमोन। गंबा गामिजों बेहाय बर' मिडियाम मोनसे बर' बिजोंनि फरायसालि गायसनदोंमोन। दिनैसिमबो दङ। दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय एमइ सेक्सना सरकारि जाहैबाय खिन्थु गोजौ माने हाई स्कुल सेक्सना सरकारि जायासै माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हायासै। दा जों फरायबोनाय हिसाबै स्कुला माने थैनाय बायदियानो जाहैबाय। दुखु नाङो। आरो बेनिफ्राय जोबोद खस्थ'नि गेजेरजोंहाय जोङो मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै टंला कलेजाव एडमिसन लाजेनो। बर' मिडियामनिफ्राय थांनायखाय जोङो इंलिसाव एसे नारा नाथा नांनानै हायार सेकेन्डारिखौ 1990 मायथाइयाव नैथि बिभागाव आं उथ्रियो। बेनिफ्राय 1990 आं मेट्रिकखौ पास खालामनाय जादों। बेनिफ्राय 1991निफ्राय जितु सेकेन्ड फेज बड'लेण्ड मुभमेन्ट 1996निफ्राय जागायजेनदोंमोन। जों बेहाय टंला कलेज इउनिटनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जोङो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। बिनि उनावहाय माखासे जेंनाफोरनि थाखाय आरो जिहेतु रांखान्थियारि जेंना जोंनि बर' समाजाव बर' न'खरफ्राव गोबाङानो नुजाथिदोंमोन। बेनि थाखाय माखासे जाहोनावहाय आं फरायनायखौ माने नेरानिफोरा लांदोंमोनब्लाबो बे डिग्रिखौ आं कमप्लिट खालामहैनो हायासै। आङो बेखौ आन्दालननि थाखाय हायाखै होनना बुंनो सानाखै खिन्थु जोंनि माखासे राङारि जेंनानि थाखाय आं बेखौ हाफुंसाराखै। बिनि उनावहाय न'खरखौबो सलायनो गोनां जादों। जोंनि न'खरावहाय जोङो बिमा बिफाजों लोगोसे जोङो 9 जन माने 9 जन दङमोन। जोङो गथ' गथाय जोङो हौवासाफोर 7 आरो हिन्जावसा 3 दङमोन। बिनिनो आंनि बिदा नैथि बे रोंसारि जालांबाय 1995 मायथाइयाव। बियो आइडलाव एमए खालामबाय थादोंमोन। माखासे सिनायनो हायै बेमारा बेखौ आक्रमन खालामनायखाय बिथाङा रोंसारि जालांबाय। बिनि उनावहाय आंनि अनसुलियाय बेबो बे दुखुआवनो नार्भास जानानै 2 बोसोरनि उनाव 1999 मायथाइयाव थैलांबाय। बिनि उनाव 2002 मायथाइयाव आंनि नैथि बिब' बेबो किडनि फेल जानानै रोंसारि जालांबाय। बिनि उनावहाय थांनाय बोसोर 2019 मायथाइयावहाय
आंनि गेदेरसिन बिबाजै बेबो इउटेरास केन्सार जानानै रुंसारि जालांबाय बेबायदि मोनसे ट्रेजिक हिस्टरि दं न'आवहाय जायनि थाखाय माने दुखुनि मोनसे दैबाना होननांगोन अब्लाबो जोङो नेरानिफोरा सोलिबोबाय थादों बेनिफ्राय 2015 मायथाइयाव आङो एसे लेटलि माने जोङो माने मा होनो हाबाखौ खालामनो गोनां जाहैबाय दा आंनि मिसेसआ टंलायाव दङ टंला CHCआव नार्स मावो NRSMआव रेगुलार जायाखै जिहेतु बिसोरो मोनसे नैबे महामारिजों फाइटार महरै वारियार महरै जुजिगासिनो दं बिथांमोना सुटि मोनाखै न'आव फैनो माजे माजे डिउटि अफ जायोब्ला फैयो बेनि उनाव सासे बर' सुबुं हिसाबै बा बर' सेंग्रा हिसाबै सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन माने आङो मैखोम बिबान मोनबोआखै बै समाव 1997 मायथाइयाव टंला कलेजनि इउनिटनि सासे सोद्रोमा हिसाबै आन्दालनखौ खालामदोंमोन बिनि उनाव 1999 मायथाइयाव कालाइगाव आन्सलिकआव जोङो कुबिरालि आन्सलिकनिफ्राय जेब्ला कालाइगाव आन्सलिकआव जोङो मासाब जाहैयो अब्ला AGS माने एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दायथ' लानानै खामानिखौ मावदोंमोन 2001 मायथाइयावहाय जेब्ला जोङो नैथि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव जोङो आगान होदोंमोन अब्ला जोङो 9 ना 10 जन MLA दैथायहरनो हादोंमोन बिनिनो जोंनि कालाइगाव बियाबनि सार नाथुराम बर'खौ जों देरहाहोहरदोंमोन नैबे देरहाहोलायनायाव मोनसे फिसा जोंनियाव जेंना नुजाथिदोंमोन जायनि थाखाय आङो बे सोमावसारनायखौ बेखिनियावनो आं माने दोनथ'नानै फैनो गोनां बाध्य जादोंमोन दा बेफोरखौ आं सावरायनो सानाखै बै समनि मोनसे जेंनामोन बिनि थाखाय दिनैसिमबो आं सानदोंमोन माने बर'नि जेंनाखौ बोस्रांनो अकल दुलाराय बर' फरायसानि गेजेरजों मावलांबाल' जागोन बे नङा गुबुन जोंनियाव बहुद संगठनफोर दङ अर्गेनाइजेसनफोर दं बेनि गेजेरजोंबो जों मावलांनो हागोन होननानै सानदोंमोन बेखायनो आङो मोनसे जोंनि मिशनारि NGO दंमोन बे कालाइगाव आन्सलिकनिफ्राय ओंखारबोनानै आं बे फिल्ड वर्कार हिसाबै खामानिबो मावदोंमोन 3 बोसोर मावनायनि उनावहाय बे प्रजेक्टआ जोबदोंमोन अब्ला 2004 मायथाइयाव जेब्ला जोंनि बर' सेंग्राफोरखौहाय माने दाय गैयालासै NDFB हजायनानै जेब्ला एनकाउन्टार खालामनाय जायो फेक एनकाउन्टार बेफोरनिफ्राय जोङो बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ माबायदि बासायनो हायो जोङो मोनसे अल बर' पिस फराम होननाय मोनसे अर्गेनाइजेसन दाबावदोंमोन आरो बेहाय आं मैखोम भाबै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एसिस्टेन्ट फाइनान्सियेल सेक्रेटारि हिसाबै आं मावजेनदोंमोन बेनिफ्राय AJS सिम आं थांदोंमोन बेनिफ्राय माखासे जाहोनावहाय संगठननि नामफोरा हाल हलनि जाबोदोंमोन फैयै UPDF हिसाबै मोनसे राजनितिक हान्जा दैदेनदोंमोन आं बेहायबो बे जोंनि मोदैबारि एबा कालाइगाव ब्लकनि GS हिसाबै खामानि मावदोंमोन बेनिफ्राय फैबाय नेक्स्टआवहाय 2015 मायथाइयावहाय PCDR फैबाय मोनसे आमब्रेला बेनार पिपल्स कअर्डिनेशन फर डेम'क्रेटिक राइट होननानै बेहायबो आं सासे जइन्ट कअर्डिनेटर हिसाबै मावबोदों बिनि उनावहाय 2015 मायथाइनि 5 आगस्टआव UPPL माने प्रथम UPP मोन इउनाइटेड पिपल्स पार्टिमोन जिहेतु बे UPP दला गुबुन रायजोआव दंखायो बिनि थाखाय AL खौ दाजाबदेरनानै UPPL इउनाइटेड पार्टि लिबारेल्स होननानै बेखौ गोदानै गठन खालामनाय जाहैबाय दा बिनि सासे मोदैबारिनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्टजों लोगोसे दा मावनाय दांनायखौ नुनानै गोजौनिफ्राय बिजाथि हिसाबै सायख'हरबाय दा बेखिनियानो आंनि जिउ खौराङा नाथाय गेजेराव बहुद हंघात जाबोदोंमोन बे हंघातफोरखौ आं मा होनो जे गावजों गाव नांलायनाय खमलायनायखौ बाद होनानै गावखौ माने खस्थ' खालामना सैज्य खालामनानै खामानिखौ मावबोदोंमोन बेखायनो माखासे हंघातनिफ्राय जोङो बासायबोनो हादोंमोन 2005 मायथाइयाव जेब्ला BTC नि इलेक्सन जाजेनदोंमोन अब्ला मोनसे हंघात जादोंमोन आंखौ माखासे BPF नि सापर्टारफ्रा टर्चारबो खालामदों किन्तु आं बिथांमोनखौ प्रतिहत लायाखै खारन राजनितिक भाबै बिदि माखासे जानो हागौ होननानै आं जुदि रिभेन्स लायोबा बियो गावनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जागोन होननानै आं गावखौनो निउट्रेलाइज खालामना थादोंमोन आरो बेखायनो आं दिनैसिमबो
जोंनि गेजेराव दे सान्थि आरो उन्नति जानांगौ आं बिनि थाखायल' खामानिखौ मावनो गोसो जायो। नोंथाङा नोंथांनि जिउनि बाथ्राखौ बुंबाय दा नोंथाङा बे समाव बुंदो जे नोंथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै देरहाबोनायनि उनावहाय बे हालामनि मा बिथांखिखौ गिबिसिनै मावनो लागोन? आं सासे रायजो राजानि बिजाथि हिसाबै दैथायहरजायोब्ला आंनि गिबिसिन मावनो गोनां खामानियानो जाहैबाय लामानि जौगाखांनाय। रड कमिउनिकेसन जोंनि मोदैबारि समस्तियाव 19 बोसोर बिटिसि दाबाय, 15 बोसोर बिपिएफ सरकारा सलायबाय। बेहाय जोंनि दा बर्तमान इएम मानगोनां जगदि सरकारा फार्स्ट टाइम जेनदोंमोन, थेवब्लो बिथाङा टिएलसिसि चेयारमेनमोन। बेनिफ्राय 2010 मायथाइयाव बिथाङा एमसिएलए महरै सायख'जादोंमोन। 2015 मायथाइयाव एमसिएलए महरै सायख'जानानै बिथाङा मावफुं सोद्रोमा माने इएम मोनदोंमोन। बेनि गेजेराव बिथाङा गोबांथार मावनो हायोमोन, किन्तु दिनैहाय जिहेतु मोदैबारि समस्ति हिसाबै 10% लामाफोरा बानायजायाखै, जेराव जेराव दलां नांगौ गंसेबो दलां बेबायदि बानायनाय जायाखै। दा बेफोर बेलायावहाय जोङो गिदिंनानै नायबाय जे अन्य समस्तिफोरखौ नायोब्ला जोंनि मोदैबारिया माने दाबो ओरैबायदि बेकवार्डआव दं, लामानि जेंना दङ, दलंनि जेंना दं। जे जायगायावहाय गथ' गथायफोरा फरायसालियाव थांनो दिनै दैज्लां बोथोराव साइकेल सलायनानै थांनो हाया, थाबायनानै कुनु मथे थांनो हायो। बा बुंनाय बायदि जायो बे आंनि गामिनि लामाया दा नोंथांमोना बे मेसें बोथोरखाय हाब्रु नुवाखै, किन्तु सप्तासे अखा हाबानो बियो खमसे खम आदैसे हाब्रु जानो गोनां जायो। दा बेबायदि आंनि गामिल' नङा, आंनि गामि बायदि गोबांथार जोंनि रायजो राजाफोरनि लामाफोर दं, दासिम बानाय जायाखै। एनरेगानि खामानि गोबांथार जोङो माबाखौ नुयो, खामानिफोरखौ नुयो, किन्तु बेबायदि डेभेलपमेन्ट जेबो नुवाखै। दा बेनि थाखाय आंनि सेथि थांखियानो जाबाय लामानि हान्था मेलाखौ जौगाखांहोनाय, बिनि उनाव हिक्खा दिक्खानि खेथ्रआव आगान होनाय। जिहेतु आं फरायबोनाय बर' मिडियाम स्कुला प्रभिन्सियेलाइज जायासै, बेबायदि गंथाम दङ जोंनि मोदैबारि समस्तियाव, बालिपारा कृषक मुक्ति हाई स्कुल, सेङापारा बर' मिडियाम हाई स्कुल, बेनिफ्राय भगतपाराना मोदैबारियाव गंसे दंबावो। बेबायदि गंथाम दङ। बेनिफ्राय आसामिस बिजोंनि दंबावो नामा, जों दा सार्भे खालामगासिनो दङ। बेनिफ्राय एलपिफोर दङ गोबांथार, जि जायगायाव फरायसालि दंखायोमोन बिसोरबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। जिहेतु नैबे बर'नि थामथि खेब सान्ति सुक्ति बिटिआर, बे बिटिआराव मोनसे क्लज दङ जे जायफोरा प्रभिन्सियेलाइज जायाखै बै फरायसालिफोरखौहाय नैबे सुक्तिनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननायखाय जों मोनसे सार्भे खालामहोदों इउपिपिएल हिसाबै। आरो बेबायदि हिसाबै जोंनि सरकार जायोब्ला जिहेतु जोंनियाव मेनिफेस्ट'आवबो दं आरो सुक्तियाव दंखायो, बेखौ जों खालामनो हागोन होननानै जों थिरांथा खालामदों। नोंथाङा बुंबाय जे जगदीश सरकार बिथाङा 2010 मायथाइयाव एमसिएलए जादोंमोन आरो बिनि आगोलाव बिथाङा टिसिएलसिनि चेयारमेन आरो 2015 मायथाइनिफ्राय बिथाङा इएम जादोंमोन। दा बेबायदि गेदेमा सुबुङा नोंथांनि हालामनि जौगाखांनाय लाबोयाखै होनना बुंनाय जादों। आरो दा नोंथांनि मिजारा जाहैबाय जे बा नोंथांनि थांखिया जाहैबाय एमसिएलए देरहाबोनायनि उनावहाय नोंथाङा बे हालामनि लामाफोरखौ थिग खालामगोन आरो स्कुलफोरखौ सरकारि खालामनायनि बेब'स्थाखौ लागोन होननाय जादों। दा नोंथाङा मिथिगौ जे माने बिटिसि सरकार थोजासे रां रुफा मोना, दोहोन गैया। दा बेबायदि दोहोनखौ फोलोमनो थाखाय नायबा बेबायदि बेकवार्डनेसखौ जौगाफारसे लाबोनो थाखाय गोबांथार माने बिथांखिनि गोनांथि जागोन। नोंथांनि हालामा जुदि बेसेबांबा गिदिर, जोङोबो नुदों, बे जोङो बेरायनानै फैदों, बे नोंथांनि न'सिम सफैदों, बे सफैनाय लामायाबो मोजां नङा। दा अब्लाबो नाथाय बेखौ मावफुंनो थांनायाव गोबां क्रर थाखानि गोनांथि जागोन। बे दोहोनखौ एमसिएलए जानानै नोंथाङा बोरैहाय लाबोनो हानो? बे रां रुफाया जेसेबां फैनांगौ बेखिनि फैदों, इमप्लिमेन्टेसना मोजां जायाखै। एनरेगाया मेक्सिमाम लामायावनो बेबहार खालामदों, किन्तु लामानि जौगाथायखौ जों नुनो मोनाखै। मैया दाबसे जायगायाव आंखौ बे इफ्तारनि सासे लोगोआ लिंहरनायखाय आं थांदोंमोन। बिनि लामाया मेन लामानिफ्राय न'सिम 200 मिटारबो जानाय नङा, माने 200 मिटारबो जानाय नङा। बे लामाखौ हमदों बिसोरो 4 लाख। बेहाय मोजां हाबो गाराखै, सेन्ड ग्रेभेलबो गाराखै। गोसो जायोबा बेखिनि लामाखौ माने 4 लाखआवहाय सिसि ब्लकबो होनो हायोमोन। बेबायदि बुहुत एग्जाम्पल दङ।
प्रधान मन्त्रि सरक योजनानि फैसा फैयो NLCPRनि मालाबा फैयो आरो MJNरेगानि गोबांथार फैसाफोर फैयो गोसो जायोब्ला जों मावनो हायो इंराजियाव बुंनाय दङ where there is a will there is a way माने मावनायनि गोसोआ थानांगोन अकल सोबखोनायखौल' नाजायोब्ला बा जाख्ल'नायखौल' नाजायोब्ला ओनसोला जौगानाय नङा दा बुंनो थांबाथ' गोबां दङ आंबो माने बांद्राय बुंनो सानाखै आंनि थांखियानो मावनायनि थांखि माने नोंथाङा सानदों नामा जे बे बिसायख'थियाव नोंथाङा देरहागोन गोसोआव मोनसे फोथायनाय दङ जिहेतु रायजो राजाफ्रा परिबर्तन नागिरदों आरो जिहेतु ओनसोलनि मानसिफ्रा गोबांथार जोंनियाव बेहाय मोनसे कमिउनेल माबा दङ गोबांथार कमिउनिटिनि मानसिफोर दङ आरो बै कमिउनिटिनि मानसिफ्रा बुंदों मोनसे खोथा बेबो बिथाङा जाहैबाय जों ओरैनो बुङोब्ला आनलकेल BTC हिसाबै लकेल समस्थिया गुबुननिखाय माने बियो जोंनि लकेल समस्थिनि खोथाफोरखौ बारा साना होननानै बेबायदि मोनसे खोथाबो ओंखारदों दा बिनि सायाव जोंहा मोनसे एडभान्टेज दङ जे जों जाहैबाय UPPLA मोनसे फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहासारनानै जों सरखार खालामनो हानाय मोनसे दोलो बुंनो थाङाखै जे BPFआबो सरखार खालामनो हाया बेखौ आं बुंनो थाङाखै खिन्थु सुबिदाया जोंहाबो दं दा बेखौ माने रायजो राजाफ्रा मिन्थिबाय नोजोर बोबाय जे BTC गभर्नमेन्ट दानोब्ला हय BPF नङाब्ला UPPL दा 15 बोसोर जिहेतु मोनसे बिथांमोननि खुंथायखौ नुबाय दा नुनानै बिथांमोना माखासे बानाय बेखौ मोनबाय माने दा बानाय मोनोब्ला गोदान सरखार नांगौ बेखौनो बिथांमोना परिबर्तन मोनसे स्ल'गान होदों बेनिफ्राय दा नुबाय मोनसे बिथांमोनाबो सिन्था खालामबाय BSc समाव जेब्ला सुक्ति खालामदोंमोन BSc सुक्ति खालामग्राफोरखौहाय सरखार सलायनो सुबिदा होदोंमोन BTC सुक्ति खालामबाय BTC सुक्ति खालामग्राफोरखौ बेबायदिनो सरखार दानो सुबिदा होदोंमोन दा नैबे बेलायावहाय BTR सुक्तियावबो इन्टारिम काउन्सिल गैयाबाबो इनडाइरेक्टलि बे सुक्ति खालामग्राफोरखौनो भारत सरकारा रायजो दानायाव सहाय खालामगोन बेखौ बिथांमोना हमदांनानै मोननो हादों बेनि थाखायनो दा दोलो बोलो बिथांमोना जोंनि बे UPPL दलाव जुगदान जादों आरो खामानि मावगासिनो दं दा बे बेलायाव नायनानै जोंहा मोनसे टारगेट दंमोन बेसेबां जोङो मोनोब्ला भट मोनोब्ला देरहानो हागोन बे टारगेटआ जोंहा फिलआप जानानै बारलांबाय दा बेखायनो गोसोआव मोनसे बिसास दङ देरहागोन होननानै MLA या जानानै दङ BPFनि लोगोसेनो MCLA 2 टार्म्स बिथांमोना मोननो हादों जगदीश सरकारखौ आरो जगदीश सरकारा 2015 मायथाइनिफ्राय थांनाय 27 एप्रिल खालिसिम EM जादोंमोन दा बिसोर बिथांमोननि हल दङ दा बिसोर बेहाय नोंथाङा EPPनि बिजाथि महरै गसंनानै माबायदि देरहानो आसा खालामनो हायो बेखौ नोंथाङा बुंदों जे माने बे BTR सुक्तिनि गेजेरजों रायजो राजाया गोबांथार मोनसिगोनखौ नोजोर होनानै भट होनो फैदों आरो सोलायनाय लुबैदों होनना बुंदों नोंथाङा नाथाय BTR सुक्तिखौ दिनैनि समावहाय गोबांसिया बुंनो लागै हमबाय जे बेवहाय जेबो गुस्लायनाय गैया BTEDनि मुंखौ BTR खालामनाय जादों नैबे सोलायनाय दङ आरो माखासे माने सोलोंसालिनि बाथ्रा बेवहाय दङ नाथाय सोलोंसालिनि बाथ्राया एबा सोलोंसालि फसंनायनि बाथ्राया बै सुक्तिनि बाथ्रा फैलायनाङामोन बे बुंनाय जादों होमब्ला EPPLआ रायजो राजानि सिगाङाव माबोरैहाय दाबि खालामनो जे भटखौ EPPLनो होनांगौ नंगौ बे बाथ्राया थार जोंनि मोदैबारि समस्थियाव कालाइगाव बियाबबो गोलैयो बेहाय स्टेन्डिं BPFनि MLA दं नाथाय बे MLAखौ दिनै BPFनि माबाफ्रा सोद्रोमाफ्रा सापर्टारफ्रा नन BTEDनिसो MLA होनो माने BTCनि बाहेरनि MLA बिथाङा माने BTCनि सिङाव जेबो जौगानाय खामानि मावा आरो मावैनि मोनसे जाहोना बेनो जेब्ला जों समस्थिखौ गिदिंना नायबाय MLA LED फान्डनि जेबो मोनसे जों फ्लक नुवा आनखि MCLED फान्डनि जेबो मोनसे जों फ्लक नुवा दा बेखायनो बे जोंनि अभियोग नङा बिथांनि कर्मिफ्रानो बुंबाय दाख्लैथ' जोङो मोखां बिजाबाव नुबाय जोंनि MLA गोमाबाय माने निरुदेक बेबो रावबो होआखै बिथांमोननि समर्थकफ्रानो होदों दा बेबायदि बेलायावहाय बिथाङा साननैसो फैनानै महेश्वर बर' MLA बिथाङा फैनानै बहाबा माइरं राननायखौ जों नुदों आरो जे जों बे नैबे अलखदाव माइरं राननायखौ जों बाजायाखै
बेखायनो मोदैबारि समस्ति हिसाबै जोङो बा मोदैबारि इउपिपिएल हिसाबै बिथांमोन माइरं राननायखौ जों बाजायाखै, जों बादाबो होनो थाङाखै। माने बिथांमोना क्लु नागिरदों इउपिपिएलआ फिजिकेलि बादा होयोब्ला नै इउपिपिएलआ राननो होआखै, बेखिनिखौ बिथांमोना अपप्रचार खालामगोन होननानैनो जोंबो बिथांमोनखौ राननो होदों आरो बेखौ जों बाजायाखै। गोरिब गुन्द्राफ्रा बिथांमोननिफ्राय माइरं मोननायनि जाहोना जाबाय 15 बोसोर 19 बोसोर जिहेथु जाख्ल'नाय, बे जाख्ल'नायखौसो राननानै होदों। बे रायजो राजानि मोननो गोनां खामोन। बिनि उनावहाय बिटिआर सुक्तिखौ नंगौ बिथांमोना जेबो गैया होनदों, नाथाय जायफोरा बिटिआरखौ मोजां ध्यान होनानै नायोब्ला बिथांमोना हमदांनो हायो जे बिटिआराव बुहुद दङ। आंबो साननैसो सानदोंमोन नंगौ बाथ्राया बेखिनिनि थाखाय माने सुक्ति खालामनो गोनां जाखो। नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि सिगां जोंनि बिटिसिनि खुंथायनि गाहाय बिथाङा मा बुंबाय थादोंमोन, दा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव मा बुंबाय थादों, जों बेखौ नायोबा टटेलि पलिटिकेलाइज बे पलिटिक्स, आरो बे पलिटिक्सआ जोंनि थाखाय मोजां नङा। दा बेखायनो रायजो राजाफ्राबो दिनै मा होनो ब्लाइन्डलि फोथाया, बिथांमोना नायबाय, जोङो बिथांमोनाबो लिफलेट रानबाय बिटिआर सुक्तिया मामार होननानै। बेनिफ्राय आं साननैसो सिगां मोनसे स्टाडि खालामबाय, बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि ड्राफ्टखौ दिहुननानै फरायबाय, बिटिसिनि ड्राफ्टखौ दिहुननानै फरायबाय, ओमफ्राय बिटिआरनि ड्राफ्टआ जिहेतु दंखायोमोन आं बे मोनथामखौबो केलकुलेसन खालामनानै फरायबाय। बे मोनथामावबो बर'नि जेंनाखौनो बोस्रांनायनि खोथा दङ, गैया बिएससियावबो दं, बिटिसियावबो दं, बिटिआरावबो दं। जोंनि सोमावसारनायनि मुल थांखियानो जों बर'फ्रा माबायदि मोजाङै थांना थानो हायो, माने थामोनथाखौ मोनो, बेनो थांखिया। बिटिसियावबो बेनोमोन, बेनिफ्राय बिटिआरावबो बेनो, खिन्थु सुक्ति खालामनायनि स्टाइला आदब खायदाया बेलेग बेलेग। बिटिआर सुक्तिनि जिहेतु अबजेक्टिभ बेहाय लिरनाय दं टु अगमेन्ट द पावार्स एन्ड एरिया आरो पावार्सखौ बिटिसिनि बे एरिया आरो मा होनो पावारखौ बांहोनाय, गोहोखौ बांसिन खालामनाय। बेहायनो मिन्थिनो हायो बिटिसिनिफ्राय बिटिआराव गोबांथार फैगोन आरो बेखौ मावनांगोन जोङो। थाइजौखौ गायनाय लोगो लोगो थाइजौआदि डाइरेक्ट थायगोन मोनगोन बे नङा, बेखौ गायनांगोन, बेखौ नार्सिं खालामनांगोन, बिबार बारहोनांगोन, फिथाइ थायनानै फोमोननांगोन, अब्लासो जों बेखौ मोनजागोन। थ' बिटिसियाबो बेनोमोन, नाथाय 19 बोसोराव बिटिसिनि माखासे जि सुक्ति खालामना फैदोंमोन बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। आरो बिटिसि सुक्तियाव इउनिभारसिटि हिसाबै आं CIT खौल' नुबाय, बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ नुबावाखै। बे जाबाय गुवाहाटि इउनिभारसिटिनिनो केम्पासमोन। बेनिफ्राय मेडिकेल कलेजनि आं बेबायदि नुवासै, खिन्थु देक जेनेबा जोंनि बिटिआर सुक्तियाव थाहैबाय 4 गुबुन गुबुन रोखोमनि इउनिभारसिटि, NIT मोनसे थाबाय, बेबो CIT इउनिभारसिटि बा NIT इउनिभारसिटि जाहैगोन। मेडिकेल कलेज भेटेरिनारिखौ लानानै आं 4सिमानो नुबाय, नेरिम मोनसे नुबाय, केन्सार हस्पिटाल एन्ड मेडिकेल कलेज बेखौ मोनसे नुबाय, इन्स्टिटिउट अफ पेरामेडिकेल नार्सिं साइन्स बेखौ मोनसे नुबाय। बेनिफ्राय मा होनोमोन बेयो, मा होनो बे जिब जुनारनि मोनसे मेडिकेल कलेज नुबाय, भेटेरिनारि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेखौ नुबाय। बेनि उनावहाय जोंनि टंलायाव लाइभलिहुड इन्सटिटिउट मेनेजमेन्ट बे मोनसे जाहैबाय, इन्डास्ट्रियेल एस्टेट गसाइगाव जाहैबाय, कक्लाबारियाव स्मल एन्ड मिडियाम इन्डास्ट्रियेल एस्टेट जाहैबाय। बेफोर गोबांथार इमप्लयमेन्ट जेनेरेसन माखासे जोंनियाव माबाफ्रा फैबाय, सुक्तिफ्रा फैबाय, आरो फिसा फिसा गोबांथार दङ जायफोरखौ जों मावनानै जानो हायो। माने सोलोंथाइनि खान्थियाव भकेसनेल ट्रेनिंफोरबो गोबांथार फैबाय। बेबायदि माने अन्य सुक्तिफ्राव जों बेबायदि माखासे नुवाखैमोन, जायफोरा दिनै बे बिटिआरखौ सुक्ति खालामबानो सानसे समाव बुंफ्लांदोंसोना गोसोजों बुंदोंमोन बिथांजोनि बिटिसिनि गाहाय खुंथायगिरिया जे बुंदोंमोन बिटिआरनि दफाफ्रा जुदि गासैबो मावफुंजाजोबोब्लानो बड'लेण्डआ जाना फैगोन होननानै बिथाङाबो बुंदोंमोन। आरो बिथाङा बिटिआर सुक्ति जानायनि सिगां बुंदोंमोन जे जोंनियाव हिउमेन रिसर्सफोर गैया, डक्टर गैया, इन्जिनियार गैया, IAS IPS गैया। नाथाय नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोबांथार जोंहा मोनथाया फैबाय रायजो दानायनि।
आरो बियो इयुनाव जोङो बड'फानि सिमाङा बिनि गेजेरजों जाफुंसारगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बे बिटिआरआ गोबांथार बिएसि एबा बिटिसिनिफ्राय गोबांथार गिदिर माने सुक्ति होननानै आं सानो। नोंथाङा बेसेबां भटआव देरहागोन? आङो दा जोङो टारगेट लादोंमोन 18 रोजा, जोंहा दा माबा जाना दं 22+ जोंनि दा बनाफाइड मेम्बार्सफ्रा जाना दं, जिहेतु जों मोनसे मेम्बारशिप ड्राइभ खालामदों। बेबायदि हिसाबै जुदि मे मासनि जोबनायाव एबा जुन मासनि फार्स्ट सप्तासेफ्राव जायोब्ला बेखिनि जोंहा मोनसे टारगेट लानानै जों मावगासिनो दङ आरो देरहासारगोनखौ जोङो मिजिंथिदों। जुदि 6 दाननि उनाव जायोब्ला आरो जों अंकखौ आरो बेलेग धरैनो लांबावगोन माने। दा बेसेबां सानखोनि भट मोनगोन नोंथाङा? दायो जों 18 रोजाखौ हमना दोनदों, जुदिअ जोंहा 22नि बारबाय। कन्टेस्टरा सोर जागोन? कन्टेस्टआ दा जुदि बायसान्सलि एप्रिल दाननि 4आव जायोब्ला दानि इएमआ जोंजों कन्टेस्टआव फैगौमोन, नाथाय दा जिहेतु फिल्डनि हाल साला उल्था जाफिनबाय, दा बिजेपिनि बिजाथि दिगन्त बरुवाया जोंजों कन्टेस्टआव फैगोन। नोंथाङा बिसायख'थियाव देरहाबोनायनि उनावहाय नुनो मोनबाय जे इउपिपिएलआ सरकार दानो हायाखिसै, सरकार जायाखिसै इउपिपिएलनि, बिपिएफआबो सरकार दानो हायाखिसै, बिजेपिआ सरकार दानायनि लामायाव फैदों, नाथाय बिथांमोननो माखासे मानि एमसिएलएनि गोनांथि जाबावबाय। नोंथाङा सापर्ट खालामगोन? आङो बिटिसि सुक्ति जानायनि उनाव 19 बोसोर मोनसे ट्रेकजों नांबोबाय थादों, जुदिअ माबाफ्रा आफादफोरा गुबुन गुबुननि। दा मोनसे थांखिया बेनो, इउपिपिएलनि हाइकामान्डआ मा बुङो, जिहेतु इउपिपिएल आंखौ बिजाथि होनानै देरहाहोगोन, दा बिथांमोना मा होनो। दा जिहेतु जोंहा पिसिडिआरनि 7 जन एमसिएलए दं, जोंनि इउपिपिएल जाहैबाय। दा बिथांमोना 5 बोसोर खुनु हाल हलनि जायालासे बिथांमोना दासिमबो दं। दा बिथांमोन बायदिया जिहेतु सेक्रिफाइस खालामबाय, बायसान्स जोंनि इउपिपिएलआ एबा बिपिएफआ सरकार गठन खालामनो हायासै, बै बिथांमोननि जिहेतु आदर्श बेखौनो आं लानानै सोलिगोन। दासान्दि गण सुरक्षा परिषदाबो गोबां रोखोम माने बोलोजों आवगायगासिनो दङ। बिथांमोना माखासे पलिटिकेल पलिसि एडप्ट खालामनायनि गेजेरजों बिटिसिखौ दखल खालामनो थांगासिनो दङ। नोंथाङा मा बुङो बिनि सायाव? बिथांमोननि जिहेतु आदब खायदा दिनैनि दिनाव एसेग्राब साक्सेस जानाय नङा, खिन्थु इन्टारनेल जोंनियाव माखासे रिपर्टफोर दङ। बिथांमोना जिहेतु बिटिसिनिफ्राय गामि दाननानै थांनायनि बाथ्राखौ बिथांमोना सानदोंमोन गाव कर्तन। दा जिहेतु बिटिआर सुक्तियाव इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि बाथ्राया फैबाय, दा बिथांमोना अरिजिनेलि बिटिसि बर्डाराव थानाय बिटिसि बाखिन्दाफ्रा बिथांमोना दा थांनो गोसो जायाखै। मोनसे जाहोना बेनो जाहैबाय, जायफ्रा बिथांमोन आन्दालन खालामबाय थादों बिटिएडिनिफ्राय गामिफोरखौ दानख'नांगौ होननानै, जेयाव अबर' माने डमिनियन्सआ बारा दं, पियरलि बिटिएडिनि मानसिफ्रा बांद्राय आन्दालन खालामाखै। नन बिटिएडिआव थानाय माखासे सैज्य खालामनो हायै सुबुंफ्रासो आन्दालनखौ खालामनायखौ जों नुदों। दा बिथांमोननि गेजेराव मोनसे इन्टारनेल फाइट जागासिनो दङ, जे जों बिथिं थानानै सुबिदाखौ मोनगोनब्ला नोंथांमोना जोंखौ मानो अलखदाव लांनो नागिरदों। दा बेबायदि बिथांमोननि गेजेरावबो मोनसे इन्टारनेल फाइट जागासिनो दं। साल'सो बिथांमोना डिमान्ड खालामबाय थानायखौ जों नुदों। नोंथाङा बुंबाय जे बे हालामनि जेंना होनना बुङोब्ला लामानि खोथा बुंदों आरो फरायसालिनि खोथा बुंदों। फरायसालि गोबां दङ जे सरकारि जायाखै। कमिटमेन्ट होबाय नोंथांनो जे लामायाबो जासिगोन, सरकारि स्कुलबो जागोन, बेनि थाखाय नोंथाङा बिपिएफआव फैनांगौ। नोंथाङा मा बुंगोन? आङो जिहेतु मोनसे ट्रेकआव मावबोबाय थादों, दिनैसिम गोबांथार आं माखासे प्रलबन मोनबोदों, खिन्थु बेफोरबायदि प्रलबनफ्रा आंखौ हिलायनो हायाखै। आरो जिहेतु रायजो राजानि मोनसे सरबांसा लानानै आं देरहालाङोब्ला बै रायजो राजानि गोसोफोरखौबो आं सोगाबनो साना। जिहेतु
खुंथाया गोगोमब्ला बेखौ रावबो माने गोहोगोरा बोलोगोरा मानसियाबो सोमावनो हाया। थ' आं बेबायदि सासे बिजाथि जिखुनु प्रल'भना आंखौ माने हिलायनो हानाय नङा। दा बेबा आंनि मोनसे थिरांथा आं जिखुनु लेभेलाव जितु सरकारि भाबै बिजाथि महरै फिसा फिसौ जिहेतु सुबिदा मोनगोन मोनसे सामबिधानिक भाबै जिहेतु एल'केसन मोनगोन आं बेखौ लाना मावलांगोन आरो रावनिबो प्रल'भनाव आं बायास जाया। बे आंनि एकदम गोसो गोरबोनि खोथा। जोंनि मोरिबारि समस्थियावहाय लामा हान्था मेलाजों लोगोसे गोबांथार गामिफोराव जों लोंग्रा दैनि माने सुबिदाखौ नुबोआखै। दा लोंग्रा दैनि सुबिदा जिहेतु जोंनि सुक्तियाव दङ स्पेसियेलि बे भुटान बर्डार एरियाफोरनि थाखाय थेवबो भारत सरकारा जिहेतु लोंग्रा दैनि सायाव मोनसे आसनि लादों बे आसनिनि गेजेरजों जोंनि मोदैबारि समस्थिनि गोबांथार सुबुंफोरखौ आं नैबे स्किमनि गेजेरजों लोंग्रा दैखौ होनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आसा होदों। लोगोसे गोबांथार जोंनियाव समायसाफोर दङ PMOY न'नि माने IOY न'मोन दा PMAY जाहैबाय। बे न'आबो गोबांथार माने जोङो बेले बेजेखौ नुदों जायफ्रा मोननो गोनां बिथांमोना मोनाखै बेनिबो जों मोनसे दा सार्भे खालामगासिनो दङ। आंनि केलकुलेसनावहाय BTC सुक्ति जानायनि सिगांनि बाथ्राखौ आं बुंनो थांला। BTC सुक्ति जानाया 19 बोसोर जाहैबाय। थ' मोनसे ब्लकआव बै समाव 700 800 1000 1200 खान गाहाम बेबायदि न' एल'केसन फैयोमोन। दा बेबायदि हिसाबै 19 बोसोरावहाय मथा मथि 15,000निफ्राय 19,000 IOY न'फोर फैबाय बा PMOY न'फोर फैबाय। अब्ला आं मोनसे केलकुलेसन खालामबाय जोंनि मोदैबारियावहाय 89टा सेन्टार दङ बुथ सेन्टार। मोनसे सेन्टारावहाय गंथाम गामि सुबा लायोब्ला 267 गामि सुबा जायो। बै गामि सुबायावहाय 50टा न'खर एबा 60टा न'खर लाबाबो 15,000 न'खर जाया। गंसे गंसे मोननानै आग्लायलायो बे IOY नङा। बेफोर बबाव थांखो? दा बेखौ रायजोनो राजानिबो हिसाब होनो सम जाहैबाय आरो दा बे गोरिब गुन्द्राफोरनो मोनथावनाफोरनो जोङो एकदम निस्थाबान भाबै जों रानना होनो जों बेखौ बेबस्था लागोन। बेनिफ्राय MGNरेगानि जब कार्डनि समायसाफोर थाबाय गोबां दं। बेहाय आं अकल VCDCनि मेम्बारफोरखौल' आं दाय होनो सानाखै। बेहाय जोंनि माखासे रायजो राजाफ्राबो बुजिनो गोनां बाखि दङ। दा बेखौ जोङो जिहेतु UPPLआ सरकार जायोब्ला जनता दरबार जों खालामगोन जिहेतु जोंनि मेनिफेस्ट'आव दङ। बेबायदि हिसाबै जों रायजो राजाफोरखौ बुजायगोन बे MGNरेगानि खामानिया नोंथांमोना मावनांगौ। नोंथांमोना भारत सरकारा नोंथांमोननो खामानि मावनो मोन्थायनि थाखाय 100 दिननि थाखाय नोंथांमोननो होदों आरो बेखौ UPPL सरकार फैयोब्ला जोङो 100नि बेलायाव एडिशनेल 25 दिन जों बारायना होगोन। अब्ला 125 सान खामानि बिथांमोना मावनो मोनगोन आरो जिहेतु बे खामानि बिथांमोनानो रां रुफाखौ मोनगोन। बेहाय मोनसे टेक्निकेल पइन्ट बाखि थादों। बेहाय लेबार वेजेस इनिफ्राय मेटेरियेल साप्लाइल'सो दङ। किन्तु मेटेरियेल साप्लाइ होनोबा अकल सेन्ड ग्रेभेलल' बे लिस्टआवहाय फैयो। ग्रानुलार वार्क हा हुनि खामानि बे लिस्टआव गैया आं बेखौ नुवाखै RTI मारिनानै। किन्तु बिनि बेबस्थाखौ जोङो टेकनिकेलि लानांगोन। लामा मोनसे खोयोब्ला हा नांगोन। हाखौ जों बहानिफ्राय मोनगोन बेखौबो जों बेबस्था लानांगोन। बेहायनो मोनसे टेकनिकेल उसुबिदा दं होनदों। जोंनि लेबारफ्राथ' बै फोथार गोजाननिफ्राय लाबोनाय नङा। दा बेखौ लाबोनायनि माबायदि ट्रेन्सफरमेसन खालामगोन बेनि बेबस्थाखौ बै बिफानगिरिफोरजों सावरायनानै जों थिग थाक खालामनांगोन। अब्लासो MGNरेगानि खामानिया मोजाङै जाफुंगोन। बेबायदिनो गोबांथार फिसा फिसौ गेदेर माबा दङ IBSनि खोथा दङ जायफ्रा मोननो गोनां बिसोर मोना। दा प्रधान मन्त्रि किसान सुरक्षा योजना बेहाय आं दाख्लै मोनसे लिस्ट नायबाय सोरबा माने मेम्बारनि न'खरफ्रा 2 3 दङ सासेनिनो 2 3 दङ। दा बेफोर माने मोजां रानथाय जायाखै। मोनसे खोथा आं लास्टआव बुंनो सानदों। बे जोंनि गामिनि आं बिबाजै जायो बिथाङा हौवा थैजाबाय गुबुन नङा जा फिर'ज खान बसुमतारीनि बिमा आबसुनि जोंनि खालायगाव दख'रानि लेङाइ आफादगिरि बिथांनाव रेशन कार्ड दंमोन।
दा फिसालाया एबसु अफिसाव थाहैखाय बे रेशन कार्डखौबो दानना होनो नागिरदोंमोन मेम्बारफ्रा थ' बेबायदि बेलायावहाय आं हमाबाइनि जिथु चेयारमेन बिथांजों सिनायनायखाय आं बुंबाय जे आंनि न'खरनिया मोनो मोना बे बेलेग फिर'जनि बिमाया माबा बिधबा बिथांना मोनथारनांगौ आरो बिथांनिखौ दाननानै होना होबाय नाय बे मोनसे स्किमखौ अन्त्योदया अन्न योजनाखौ दाननो हाया आरो बेखौ गिनाङा होननानै बुंनायखाय निसिन्त आंनि बिफानियावबो दं बे AAY नाथाय दाननो नागिरदोंमोन खिन्थु जिहेतु दानजाया होननायखाय बिथांमोना दाननो हायासै बै समाव आं न'खर जायाखैमोन हाबा जायाखैमोन हेड अफ दा फेमिलि माने महिला गैया होननानै फादारनि नामखौ दाननो नागिरदोंमोन आं दा दानबाबो दाननो हागोन आरो दानजाबाथ' दाननांला बेखौ आं खुला खुलि बे हमाबाइनि चेयारमेन सिलपता हमाबाइनि चेयारमेन आं बुंबोबाय दा बिथांमोननियाबो दानजायासै आरो जोंनि न'खरनियाबो दानजायासै बे फिसा फिसौ माखासे बिथांमोना लेथ्रा राजनिति गेलेयो दा बेखायनो रायजो राजाफ्रा परिबर्तन नागिरदों जोबनायाव आं मोदैबारि समस्तिनि जानानै दुलाराय बिटिआर ओनसोलनि रायजो राजा लोगोसे बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि नायगिरि नोंथांमोन बयखौबो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरनायजों लोगोसे जोङो बे कर'ना महामारिनिफ्राय गावखौनो बासायनानै था न'सुंसेनि लोगोफोरखौबो बासायनानै दोन आरो सरकारि भाबै जेसेबां गाइडलाइन फैदों बेखौ आं मानिनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय गोजोन्थों। दा जों दिनै मिथिनो मोनबाय एन्थनी बसुमतारी बिथांनिफ्राय जे बिथाङा EPPLनि 35 मोदैबारि बियाबनि बिजाथि बिथाङा माखासे माने अजद दैखांदों जे बे हालामा जोबोद गोग्लैसोनाय उनसोनाय रांखान्थियारि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव आरो हान्थामेलानि बिथिङाव गोग्लैसोनाय आरो बेवहाय गोबांथार आजेखान्थि जादों होननानै बिथाङा बुंनाय जादों बिथाङा जबान होदों जे फैगौ बिसायख'थियाव देरहायोब्ला बिथाङा बैफोर जेंनाखौ सुस्रांगोन आरो सुस्रांनायनि गेजेरजों बे हालामनि जौगाखांनाय लाबोगोन बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय जों बिथांनि देरहासारनाय लुबैयो आरो बिथाङा देरहाबोनानै बे हालामनि जौगाखांनाय लाबोथों लोगोसेनो बड'लेण्ड हालामनि गासै जौगाखांनाय बिथिङाव बिथाङा सासे बाहागोआरि जाथों जों बेखौनो हास्थायगोन आरो बेनि गेजेरजों दिनै बे मोगा मोगिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमनाय जादों।